हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नै दिनैबो फुंनि ब्लग लाबोलायबाय आङो दा जाबाय 8:05 जाबाय आरो दा ओमफ्राय फिसालायाबो ओंखाम ओरि जाखांबाय आलुबो जाबाय परिखा सलायगासिनो बिनाबो 9:30निफ्राय परिखाया दा थांसिगोन बियो ओंखाम ओरि जाखांबाय बिबो ओमफ्राय आं जाथ'वाखैनो आरो दंफाय बिनो होग्रोबाय बि थांनोसै फुङावनो दिनै माबायावनो 5 बाजियावनो उथिदों आङो माब्लाबा 5 बाजि माब्लाबा 5 बाजि 30 मिनिटआवनो सिखारनानै अलप सेथ्लायावनो थाबायो फुङाव खुवा खुयो थान्दाबो नालाय मोजां नाङो थाबायनो ओमफ्राय बुखानोसै लोगोफोर सोरबाबो जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो लोगोफोर होमबा लोगोफोर न' दुवाराथ' फुङावनो सिखारनानै मोखां ओरि सुखांना न' दुवार सिबखांबाय साहा पानि लोंखांलायबाय आरो हरनिनो माने ओंखाममोन आरो ओंखाम दंखायोमोन माने संलायनाय जादिया बेखौनो जासिगोन जोङो बिहामजो सानैल' नालाय ओमफ्राय आलु एवबाय ओमफ्राय माने मुला बिलाइ दंमोन बेखौबो एवबाय अलप बिदिनो जानोसै बाबुआ दा थांबा आं दसे उनाव जानोसै आरो फुंफोरावबो जाद्रायनो मोजां नाङा ओमफ्राय बाबुनोबो होदो दासान्दि माने फिसालाना परिखा सलायगासिनो हाफ यारलि जादों गांनै थांबाय दिनैदो गांथाम जागोन आरो दिनै दङ ड्रयिं दङ आरो जिके दङ आरो दा थांनो ओंखारबाय सान्दुंआबो गोसाथार जादों साइकेलजों थांगोन इयो पिलपिलिफोरखौबो मोननो थाङा पिलपिलिफोरजों थांनो नागिरो पिलपिलिखौबो मोननो थाङा आरो गामिफोरावबो मालाय बेलेग भारा होरि मारिबाय थायोना ओमफ्राय लामाखै फैयो आरो थेवबाबो ओंखाराखैनो सान्दुंआनो जा जि मेंबो लायगोन दायो गरमथार मोनो होननानै साइकेल सालायनो थांबा दा गरम ना साइकेल सालायनो थांबा मेंग्रौ जायो होननानै माने सालायनो बासै आंबो दा थांबा बि थांबासो जानोसै आरो अलप नै साइकेलाबो बिना बिफाया बार्थडेआव बायना होदोंमोन बिनो साइकेलखौ गावबो सलायो टायारानो गिदिरथार सान्दुंआबो गोसाथार जादों आरो लोगोफोर सान्दुं गोसा दा बारबो दङ ओमफ्राय दा साइकेल सलायबा गोलोमलांजोबो मेङो आरो फैनाय टाइमावबो बिदिनो सान्दुं गोसा जायो मेंग्रु जाफैयो नायदो बाबुआ नेखाना दंबाय दं बेयाव नायदो नै फिसालाया थांनो ओंखारबाय साइकेल लानानै स्कुटिबो सालायनो रोंबाय आरो लासै लासै दखानाव थाङो बिमुंनि गामियाव सालायनो थां लासै मोजाङैनो थांबाय नै खारबोदोसो र' नै खारबोदोसो गेटखौ मारिनोसै आङो मारिना दोनाबा नै एखिजा नै खुरहरबाय थायो नै नायदो लोगोफोर बेखौबो खुरहरदों सिंखौबो खुरहरजोबदों नै ओमफ्राय नै बेखौ गुना खाना दोनदों आङो हिजा खर'सोना मानसिफोरखौ सोंहरबाय थायो फैदो फै बेखिनियाव जना थायो ओमफ्राय नै बियाव बस्थायाव जनानै नाहरबाय थागोन पुरा गेटनि सिदा सिदि न'नि मानसिफोरा अबेबा सोरबा थांबाथाय माने इयावनो थाबाय थागोन आरो नेनानै फिसालाया थांलायबाय आंहा हारसिं जालायबाय आरो बाबुदो आंजों थालायनोसै आरो हारसिं बिबो आंखौ नेबाय थायो आरो माने इयावनो दरजा जिङाव थानानै नेबाय थागोन आरो बियो आं जेरगाव थाङो बियावनो थांगोन न' सिङाव थांबा थांगोन न' सिङाव थांबा थांगोन दा बाहेराव उन्दुना दङ सालियाव थालायबाय आरो गथ'फोरनि परिखा जाबाथाय जा आवगायनिफ्रायनो माने आङो उन्दैनिफ्रायनो बियो परिखानि थांबा जा गोसोआनो दुब मोनबाय थायो माने सिन्था जाबाय थायो माबैसा कुइसन फैगोन माब्रै हागोन हाया फरायनाया थांनायाथ' थाङो थेवबाबो गोसोआ माने रिजाल्ट होआंबाबो फिसालानो अलप जाहोबाय आरो अलप थाबोबाय आरो आंखौ जालायला बियो थाथोंसै आलुखौ जाला आङो नै बिलाहि सावदों थाइसे फानलु थाइनै सामब्राम हखायनै ओमफ्राय पियास अलप होबाय ओमफ्राय नै थाइसुम जानो लुबैनानै थाइसुम पियास अलप होबाय ओमफ्राय मुला गोजा मोनसेखौ लाबोदो आरो गाजरबो लाबोनो रों गाजरखौ मोननाय जादिया माने जानो लुबैनायखाय माबा लाबोबाय आङो ओमफ्राय नै माबाखौ बाय गिसि एवनाय जादिया बाय गोरान खालामबाय आङो मुलाखौ बिदिनो जानोसै नै ओंखामा जाना लानोसै आरो लोगोफोरना जानोसै आरो लोगोफोर जाद्रायाबाबो देहाया सुलायनांसिगोन संनाय जानाय बेनोसै बाय सेफ्लेना लाबाय फुङावनो जाना नायनि र' मुलाखौ सानसेखालि फार्स्ट लाबोजेननायाव ओरैनो जानो लुबैथारनानै खुगा गोजा माने पियास गलायनानै फानलु गलायना माने जाबाय आङो दे होमबा लोगोफोर आं जाहोलांबाय थानोसै दे
매운구나. Ăn lại đấy, thì lên này còn दा जानायनि ओंखारलायबाय सुलायनांसिगोन आरो सुलायनोसै अलप आरो ओंखाम गुदुं दिखांना होनोसै आङो ओंखाम बाबुनो माने जोंथ' सानैबो नै आं ओंखामखौबो थिखांखाना होबाय मानोना ओंखामा गैलामोन नालाय बाबुनोबो होनो थाखाय आरो दा सानजौफुनिबो थिखांखाना होखाबाय आं गरमथारबो थिखांना गरमथाराव गुदुं गुदुं जानोबो माबा मोजां नाङाना ओमफ्राय आं ओंखाम खिनिखौ थिखांखाना होबाय दायो धोनथ' सनिबारबो नालाय मिरामिस जागोन दालि आलुआनो ओमफ्राय आं नै दै गुदुं खालामान्दो आरो लोंनो थाखाय आजवाइन होनानै माने गगा मोनबाय थायोना नै आजवाइना बारा बुरजा होआ गरनैसो एसेल' होबाय माने गगाबो मोनबाय थायो देहाया बोरैबा थिग नङा नालाय बेखायनो आङो दै गुदुङाव आजवाइन ओरै फुदुंनानै लोंनोसै आरो बेखौ गोदौ होगोन दा बेनो ओमफ्राय दा आङो दुगैयाखैबो दा दुगैहैनोसै दुगैस्रां लोबस्रां लानोसै ओमफ्राय मुलिबो जाबोन दं मुलि जानोसै ओमफ्राय दसे थाना दुगैनोसै आरो बेखौबो जाखांनानै लाबाय ओमफ्राय दा आरो आङो दुगैस्रां लानोसै माने गरम गोलोमबाय मोनबाय गरमथार मोनदों सान्दुंबो गोसा नालाय दुगैस्रानानै बाहाय फ्रेस जानोसै थान्दा खोमायाबो मानसोदों माबा खोमाया फारसेब मैया होथेबाय थानाय हेन बोरैबा ओरै माबा ब्लक जानाय हेन जाबाय दं ओमफ्राय आवाजानो बोरैबा गेदेर गेदेर मोनबाय दं बिखि जाबसो होथेगोन नामा खानाय सानाय सुबाथाय दाना गिनायसो मोनो खानायाव खोमायाव दै हाबजानो थाखाय थ' माने गोबावदोसो लोब्बाय थानो जायो आरो गगाबो नांबाय थायो माबा होथेबाय थानाय जाय गन्थङा ओंखायनोथ' दिनै आं आजवाइनखौ लाबोनानै फैदो सिगांनो सासेया लाबोना होलांदों ओमफ्राय लोंनाय जायाखै ओमफ्राय दाखालि ओमफ्राय दिनै साननैसो जाबाय आरो लोंनाया आङो लोंथाराखैमोन लाबोनानै फैनाय दंमोन ओमफ्राय दिनै लोंहांदोंबाय देहायाबो गरम जानायहेन ओमफ्राय बोरैबा नांबाथाय गोदौबायानो ओमफ्राय ओंखामाबो दा सिटिया गाबबाथाय बन्द' खालामनोसै आरो दुगैना लानोसै आरो गरमथारबो दुगैस्रां लोबस्रां लाहांबाय थान्दा मोजां नांबाय आरो लोगोफोर गुसुनो गरमथारबोमोन नालाय ओमफ्राय दुगैबाय ओरैनो क्रिम सिम एख' फोनाखै सिन्दुरल' लाबाय ओमफ्राय काजलल' लाबाय काजल नङाबाथ' जाथ्राना नालाय काजल फोनदावबाय थायोना आवगायनिफ्रायनो ओमफ्राय फोनथाराबा बुग्लब ग्लब लेथ्रा बेमारि बायदि मोनो ओमफ्राय दुगैबाय नालाय मोजां मोनखांबाय ओमफ्राय बाबुनोबो ओंखाम होनोसै आङो ओमफ्राय नै दैयानो अलपल' जादों आजवाइननि दैया बेखौनो लोंनानैसै कालारा अलप चेन्ज जालांनाय माने सेरेब बायदिसो नुगोन लोगोफोर आजवाइननि दै गुदुं खालामना लोंदों आङो गुसु जाबाय लोंना होनोसै आरो अलप सेन थायो इनियाबो गावबा गाव बासना नङा होमबा लोगोफोर लोंना होनोसै मोनामनाय दङ बोरैबा मोनामखाङो उपाय गैया थेवबाबो लोंनांगोन देहानि थाखाय देहाफोराबो थिग थाथोंसै ओंखामबोथ' संखाबायानो आङो ओंख्रिया दा दालि रुना होनोसै आलु भाजाया दहैनियानो अलप दंखायो बेखौनो जानोसै सानैबो बारा जाबांखाया जोंथ' मोनाबिलियावसो दिनै सनिबार मोनाबिलियावसो साथिखौ लगायनाय जासिगोन दा दिनै फुङाव लगायनाय जाथेया आङो फुंफोरावबो देहा पाथिफोरा ओरैनो उथिबाथाय खेलें बेलें थिगबो मोना नालाय फुङाव बावनाय थिनायबो जाबांनायानो जाला मोनाबिलियाव लगायनोसै मोनायावबो पहर जायो खोमसिबो नालाय पहर स्रां सेथ्लाफोरा मन्दिरा स्रां जाना थासै आरो मोनाबिलियाव लगायसिगोन आरो गोदाव सोरबा फैदों दं मानसिफोरा फैखोमा
होमबालाय लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नोंसोरदो ओरैनो शेयार खालामलायबाय आरो माथो बुंनो आरो जेबोथ' गैखाया बेखौनो रायलायबाय गोसोनि बाथ्राखौ फोरमायबाय जेबो माबा गैया ओमफ्राय दोनथ'नाय जासिगोन आरो होमबा दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन होमबा लोगोफोर बाय बाय गासैखौबो